खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। क'क्राझार जिल्लानि खेवथायफारा गामियाव थागिबि कल' बसुमतारी 40 बोसोर बैसोनि बिसि बिसारि बसुमतारीखौ मोजां रावजों फुस्लायनानै सुनिला बसुमतारी मुंनि सासे आइजोआ बबेबा रावबो मोनथिनो मोनै जायगायाव लानानै थांदों। बेखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला अन्नानै हमना दोननो सानैखौबो खिन्थाहरनो थाखाय खावलायनाय दों नखरनि सुबुङा। जानबुं नम्बरा जाहैबाय 8011539075 8011539075 बे नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिजिपिआ एसटि होगोन होननानै थगायगासिनो बे बाथ्राखौ बुंदों बाक्सा जिल्लानि आख्रासुनि सुबुंफोरा। बाक्सा जिल्लानि बोरिमाखा बाक्सा जिल्लानि सिङाव बाथौ आश्रमनि ओइचएसएलसि आनजाद सेथि मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। जावलिया सावथुननि शुटिंआ मैयानिफ्राय जागायबाय। मैया दुगार-मुखुलि बानायनानै बेखेवनानै शुटिंखौ खालामजेननाय जाहैबाय एबा भिडिअ'खौ खालायजेननाय जाबाय। इउएलबि नि मुङाव सानै एनकाउन्टार खालामनायखौ लानानै क'क्राझार जिल्लानि फरायसाफोरा सोमावसारदों। इउएलबि नि मुङाव सानै एनकाउन्टार खालामनाय जायनि सायाव सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। बिटिआरनि गोरोबथानि 10.2 दफा बायदियै मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 30 नं राजालामा सेराव थानाय बिसमुरि अनजालु गेलेग्रा फोथाराव बर' लाइमोनफोरनि थाखाय पारा-मिलिटारि प्रि-रिक्रुटमेन्ट ट्रेनिं रेलि खालामनाय जादों। चिरां जिल्लानि अल बड' फाइन आर्ट एस'सिएशन (BCAA) नि सावरायमेला मैया मोजाङै मोजां जानानै थाङो। बाक्सा जिल्लानि सामथाइबारि गामियाव दारेन बसुमतारीया बोरमा फिसिनानै जाफुंसार जानो हादों। जेराव बोरमा, अमा, दाउ फिसिनानै जाफुंसार जानो हायो थिग बिदिनो बिथाङाबो बोरमा फिसिनानै जाफुंसार जानो हादों। गावखौनो जिउ दावबायारिनि थाखाय बोरमा फिसिनायखौनो मोनसे हाथियार महरै सिनायथि होनो हादों।